नोरा एमएलए स्लामका एमडीसी स्लामका इएम स्लामका जों हा दफानि कक्साव निनि हा साबो सेक निनि मानथाय साबो सेक आबनो उ एमएलए उंगिया जोंनि सिगांखाय खूब सावो एमएलए मन्त्रीनि थामामनि परे इएम एमडीसी मानि परे केबो साराग्या आनि एमडीसी दा कगै थानो आनि एमएलए दा कगै थानो वानसारो गदा लामा कसारा कासुइ बुजागनो अब किरो रंजित देबबर्मा एमएलए अबनो किरिया हेलो बाबसं बाहाय दं गाहाम दं बायना बाबसं दिनै कायसा कक साना मुसुं माने नरक बाय बाक्सा नरक नुगै मानखाना थांनाय कचाम 2-3 दिन दं का गोबांमा इउट्यूबो सिनि त्रिपुरा उता नुगु खालि एमएलए रंजित देबबर्मा बुथार जागै मानो अबनो आं नुगुटा इनका अबनो तुय नरक बाय कक सानाने मुसुंका शेयर खायनान मुसुंका अरे एमएलए रंजित देबबर्मा बुथार जागै मानो के तो कक चिकन जाबले बेलाय कक कतरबो हायदा बुथार जागै मानो के तामगो बुथार जाग मानबो कायसा बेलाय कक कतर तामके बांलादेशी रकनो नायतुगै मारो हरनाय आबनो तुय बकक सामानि आबनो तुय एफआईआर खालामनानि आबनो तुय होम मिनिस्टार न अमित शाह जी न लेटार सुइमानि आबनो बगा बुथार जागै मानो तिनि आनि कक्खे बुथार जागै भागे माननाय तिनि रंजित देबबर्मा सायसुं दिबा जे बुथार बन बुथारि तन्नानि ए बसाने बुथार जाग दंथुं ना हायदा वानसुकलाय बुथार जागै मानो माने हायनबले बसायसुं हायनं खानाबले तिनि बसाका नदि एमएलए रंजित देबबर्मा बसाका के कक सानाय करै एमएलए एमडीसी तामो तामो जत मानखा जतनो किरि जागै सिरिं दङ तार माने एमएलए रंजित देबबर्मा ओ ककनो साया दंना कक दंमानि तै तंनाय रक एमएलए एमडीसी ताम तामो इएम गोबांमा तंनाय रक बरक हायके बो तंना कक दंमानि हाय दिबा हाय हिंके बरक हायके सिरिं सान्दिके तंमा कामो ओ कक दा बुजंना नाय जे बुथार जागै मानो मानि ना अबदा सानानि नाय जे रंजित देबबर्मा ओमहाय सावय ओमहाय एफआईआर खलायो लेटार सुयो बुल खलायका आबनो बगा बुथार जागै मानो अबदा बुजंनानै नाय आं बुजिमाया बिहाबो आनि बिचारो हिंके आं साक वानसुक माने हिंके सार रंजित देबबर्मा जे खलायका नंबर 1 का मोबनो से हेनो नंबर 1 एमएलए माहेनो से हेनो किरि तंनानि याहायसे नुं किरिखे कुनो खलाय मांलाक नुंनि सीट नुं बयबाय बुथार जागनानि तां बुथार जागनानि हिं किरि दंखाय नुं माहाय कक सायबा मांलाक नुं सिरिं के थाम थांनाय तिनि बसाका बना सापर्ट जे खायना बले जों सापर्ट खायो जतन हायसे जिनि चेष्टा त्रिपुरासानि चेष्टा कायसानो जे फातानि फायनाय बांलादेशी रनो बाहागे त्रिपुरानि सिमि नरयमान इंगे तिनि ओ कक सामानि जागावो तामो बाहाय जाया दंबा 100% राइट ओबो बुथार जागै मानो माने बिन लगे केबसे करै खादा नुं सानाय नुं थुइ दं दे जों करै आथिंनो बुथार जागनाय ता अब आं वाच हामजागलिया ता सुइमानि साइमि आं रंनो सानादा रंखा आं बाय थांगा आं बुजिसुगय माने आं जाजागलिया आं सुइमानि दिना आगिनि सिमि सिलाय रंबाय ब फाइट खाइ फायो अनलि साबनि बागै तिब्रासानि बागै ताबुक फाइट न खाइ दंब्ले ब किरिया केबनो हायसे टाइगार बिन मुंसे टाइगार केबनो किरिया नों किरियो हाबै दंदि नर किरियो हाबै दंदि ब किरिया हायजे सावै दं फेबा तिनि होम मिनिस्टार अमित शाह जी बिनि फाइसिंथिबो कायसा नोटिफिकेशन अखरमानि जुनुखा 30 दिननि बिसिंगो बांलादेशी रकनो म्यानमार तंनाय रकनो रोहिंग्या रकनो नायतुगै कारियो रखनानि बागै फे त्रिपुरा बुसु जरातुय सामुं दांजानो सायमे याहायसे फे जेसापान हिंदी जों ओ जरावो बमाहाय पार्टी हिनो जदि तंलायखा हिंखाय जों रहर मांगला खायजे बांलादेशी रकनो त्रिपुरानि ओ जरांके एक्सिं थाय हायसे तिनि एमएलए रंजित देबबर्मा सायसुं सावै दं खाते बाकी साया ए बुथार जागो मानो बुथार जागथुं बमाहाय सामानि चालिया ब सायाखाय जाखामो ब ताबु सायसुं गारि बेथांपुर हिंके लामाव एटेक खायनाय बयबनो अब तायसा उल्टा बुइनो प्लान रिमानि हायसिं जागो आं प्लानिं
je bui wan suk jagya tongmani je bo buthar jago manu hino buina tese ulta planning rima hayang jago angkai abono kiroi tongkha ba samungje khlaina nanglak MLA mo kono फायदा से करे हेछि EM mo kono फायदा से करे ई आं माय फनानो माय साइड खेंखे न हानो लामात की हमला खाइखिमनाय एक्सिडेंट खाइखिमनाय सिलाइबा कखिमनाय आमाय किरि तंखाय साम दांमाय आदा हेछि अबन खा पावरफुल MLA हेनो हाय हिना आं ते बाकी MLA MDC रकनो हामिया हियादो बाक्सा बुजिब थानि रंगय मानो अ बस मिसे काहाम ते बाकी के हामिया हाय ते बाकी बका हामनो তিনি বস হামান হাইকে খোলা মেলা সানা নাও বাতে বাকি সায়াফানো তংথং বস হানাইনো উকুলুগো ফান্ডিনা নাও হাইছে সাপোর্ট দিনা নাও আরে সাদি চুং তং উকুলুগো তংবা পাবলিক তো তংগুন তংবলে চিনি নাহার মুংতামবা গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড সানামনানি হাইনবলে চিন হানো চুং কিফিলিনানানি চুং বাংলাদেশ রংনো রহরমাং খামানা চিন হানো চুং কিফিলিমাং খাবলে হ্যাঁ পুরা খালিং থামবা কেনকে বরনি পার্সেন্টেজ কমি থানায় চিনি তেসা ফাইনাই বলে যে জায়গা চিনি 95% চুংতি প্রাসা দङ চিনি হাও ও জায়গা দাবু চুংসি 30% 31% বরক 70% ভাগ্য বারিখা বাবো ইনকে বরক যদি আইনি নাহারই ভোট ব্যাংক সানামাং থেকে বাড়ি দিখা চুংখা কমই থাকা তাকা চিন জায়গা চুংসি বরকসি জাতি চুংখা অ জাতি চুং জাতিয়া জনজাতি ngeteni chini nahar mung tobo no ble bangladeshi no rohnani abono chini nahar mung ngeteni ronji sar tamni buthar jagai mano protect ma khainai bono fan mari nai bono haise buthar jagai mano o system kori kha asuk o system kori kha kali buthar jangnano kiri jaga khane tonglaina na haino आंखा जलि थाङा हायजे ओ हेडिं सुजां नगय नरक बाहायं जाखा आं सेमिया आंले फुल सापर्ट जोंनि MLA सार रनजित न हायजे अबत किरि तंगाय उंगलि हायजे किरि तंमां उसरुमां जों बासन रिलाय फुर सब समय खानाव नेतारं बखुगो जों ते बुसु उखलुगो थांसिनाय थांमां देवाल नांखायनाय ओ किरि माने बागानो जों उखलुगो थांबाय देवाल नांगौ हायजे ओ सायानि बागानो उखलुगो थांबाय देवाल नांगौ जों बुथार जांना किरिवो बुसा स्कुल थांगा रंबे दा तलांजानो कितनाब दा खाय तलांजानो अबो किरिवो बिहिक बाजार थांगा बुइबाय दा नस्त खायजानो अबो किरिवो हयके मां साया तमां वाल नांखा वाल नगे तिनिले साना नांखो दाबुले फान्टं बले मोटामुटी त्रिपुरा सरकनि मोटामुटी आखिनि सला अनेक बुसकांगो आगुकजाक बले दाबुक साया हेंके बुफुर सानायबा अबनो जरा हायसे अबनो साना नांगौ जे सार साका सारनो जों सापर्ट खाना नांगौ हायसे 100% सापर्ट खाना नांगौ जों ते देवाल नांनानै तामो जों सिदि बासनो सिमि साकांगला जों देवाल नांखायनाय बुसकांगो बुखा कतर खायबो आगुना नांगौ आबनो सि मन्त्री आबनो सि नेता आबनो सि MLA होनो हायसे पावरफुल आरे नरकनि उकुलुगो जों सापर्टार दंगो पाब्लिक हाजार तिनि नरकनो रहरनायबो पाब्लिक न जागावो नरक तामनो किरि दंबा तामनो किरि दं तिनि आबनो फां रनजित सारसाव आं गगजागै थैथुं बुजागै थैथुं हायफोन किरियां केबनो अकक खायसा खुब सासाव ठीक दङ MLA हेंगा माहाय नंना नाव ताबुक साइमिया त्रिपुराओ बुसु जरातुय एक्टिभ पुंनो ओ जे अमित शाहनि जे नटिफिकेशन फाइमानि बांलादेश रकनो देशी रकनो म्यानमार जे रोहिंग्या रकनो 30 दिननि बिसिङाव कारि रखना नांनाय हिमानि अबो त्रिपुरा बुसु जरातुय सामुं तांजनो साइमिया अब चुं जदि जत जुट खाय चुं थांजा खाय अबनति मास मा खलायनाय हिनो कमिटि टीम सनाबो जदि चिर लाखेंगाय तिनि जे त्रिपुरा गभर्नमेंट न आसुकनानि टाइम रिया खिक्रुगो हर दि तिंखांगाय ब अबनो सामु मास मा तांनाय हायबान जों सिरिं गा तंखांगाय गचां चावो नंगो एसिबिसिं तंगो गारि कायगुरि लायो अमहाय अंगलाय तंखांगाय किन्तु ओ त्रिपुरा गभर्नमेंट सिरिंगालारि रहनाय बनो बरक तो बाहायके लायरिनानै अबसे चेष्टा नायनाय बाहायके लायरिनानै बाहायके नारुकनानै ते बाहायके तनिनानै बरकनो अबसे बरकहा चायतंनाय अबनो अजरासि खरांति साना नांगौ हायसे आं अबनो साव केबो BJP केबो CPIM केबो त्रिपुरा मथा केबो IPF हिनै ता तंदि जों जत पालखायसि ओ चान्स नि जरावो 30 दिननि बिसिङाव
जों जेसा गाबो अबनो सरकारनो बहर गामिनि नांगौ हायसि अबनो तुयै सामं तांरि नांगौ अब कायसा जायतौदि बुथार जगय मानो अमहाय प्रचार खाय माने आखाय जाजागिया तानि बुथार जगय माना हेनो अब जोंसे प्रचार खाय तंमा कलायो बरंना तैसा किरिनि मा कलायो ए बुथार जगय मानो ए ब बुथार जगय मानो आंले ते सालिया माहाय ए आं बुथार जंना ते सालिया बरंनि बुखाव कायसा वान सम हाबाय थांगा हायसे दिनै आं जे हेडिं सुइना आं बरं जाया साया बरं काहानि बागानो साकाना जे सतर्कनि बागान साकाना हायपानो नुंखाय सतर्कनि बागै सावो ओ बरं हामिया रखमके बरखा प्लानिं सिंजागौ मनो बरं जे वान सुक जागिया आबनो निनि बिसिंतै नुं सामानि बिसिंतै बरंनिखे कायसा प्लानिं सि खायनानि चान्स मानो ए जोंबनो मायनो खायके मा जावा आसले निउस सामानि इउट्यूब नुकमानि आइना सामानि जोंबनो कुबे कुबे साना मा जाव बक्सा बरं प्लानिं साना बहायसि अबन बगा सिtina ang kok masaw ang kya bono saya 100% bobagrano support jini jotto depression bago samungtang tongnai jotto MLA MDC jotto non support khaisong o jorawo jung jotto no thanjaga samungtang na haise inga abono ang te bisi kok sana thanglia chayaro saja kangke anon nakardi malai nai norok bai next video jotto no hambai